जतना हमबाय सिनि तिप्राहासिनि लोगोरकनो आं दिनै भिडिअ मा फाइबनि के अब फाइ जे सोशल मीडिया आव जों नगुइ दंखा बेलायनि वान आमा संसा सिनि तिप्रासानि बागै सिनि तिप्रासानो आं दहायनो 1% तिप्रासांगै सिनि तिप्रासानो एक खायै बाहायके जों ताक जे सोशल मीडिया आव नक दंमोनिनो ने वानसा रक खांराय लाइ पारनि बरक रक सिनि एडिसि एरिया नि बिसिंनो तयैसि जे जागा एरिया दंमोनि जे काहाम बुं सालिया गोबांमा बुंबा तखन रक जत नुक जागंबाय थना आसा खायो हानि बागै अतिनि टपिक नो तय किसा भिडिअ मा खासिनाय बेलायनि वान आमा संसा सिनि तिप्रासानि बागै जों सिनि हाव दंतो तयसि सिनि हा गरैखा अमो हाय पालासि थाङै दंसु जे जारा सिनि तिप्रासा अंगै जारा बीजेपी hi खाय दंनाय र सिनि ताखौ बखौ संनो जे मंत्री खाय दंनाय एमएलए खाय दंनाय पार्टीनि लीडर गोबांमोन जे कर्मी रकनो मा कयो नरक बा सिसालिया दे जे कुनु सि जागाव सिनि थाय काहाम अमो हायरकनो हंके बरक मांसि सैनानै नाय दंमोन नरक कुनु दे नुगे दे नरक कप खायसा मुंगे तिसा वनि नरक दे रोंलिया सिनि तिप्रासा रक गुसुबो तलाव बरनि तलाव मा दं नायदि सोशल मीडिया वो जतो नुक सारै नुक दं तफोनि सिनि तिप्रासा गै सिनि बीजेपी नि जारा कर्मी कर्ता रक कोनो कक खायसा फन ताक जरते सामनि नुगिया हानि बागै आंगो भिडिअ खायनानै नांखा जों जत पालके थानसाखे खरांति सावनि नांनाय नांखे थैलायनि नांनाय हायकेसि जों सिनि तिप्रा हास्तेनि हानो जों रखा खायै मानाय एग्जांपल नायदि दिनै बहाय जों सिनि तिप्रासानि सेफ गरै जेखुनु नु सिनि सेफ मालिया सिनि जागा सिनि मानि हाउसे बरकनि हासे हायसिन थांसिबो दिनै सिनि एसडीएफ सारनि बुसाजोग बुसाला बुजाक दंमोनि कोनो नु देश जास्टिस माया अबहाय एसडीएफ नि बुसाजोग बुसाला नसि गुबै दंमोन नके जों जनसाधारण पाब्लिक दंनायनो तेबो खायमोन हायनि बागै आं जतनि थानायाव कयनाय जारा सिनि तिप्रासा रांसानि तिप्रासा रत्न फायदे जों एक बाक्सा खायै खा बाक्सा खायै जों सिनि हानो रखा खायनायनि बागै जों पालके खरांति सानानै नांनाय तमान हंके बेलायनि वान आमा संसा जों जालो कलाय दंगो एक बायसा जे पॉलिटिकल थुनाय रमसि बेसि बागले मा होनाय तमान हंके जे जारा बीजेपी खाय थुनाय र बरनि ब्रेन आथु ब्रेन दे आथु मुस्की ब्रेन दे तुंबाय थानो रकबा वाना या दे नरक सुदु पोजिशन नायै कैसा दे नरकबा पार्टी वा आसो दंगै सिनि जनसाधारणनि सिनि पाब्लिकनि सांतांनि सालाय दंनाय जों गोबां मानो बैनि तलाव गोबां कलाय दंखा सोशल मीडिया राव गोबां मानो नुगुइ जों गलायनो वाना जाक जारा एमबीसी एमएलए मंत्री रवनि दंनाय र नरनि बखरावगो बामु त हायनो इदे हाया बेलायनि वाना मा संसा सिनि तिप्रासा बांगै बे फायदि ते बेसि कक सालायलिया जतना हमबाय हानि कक साया सुया दंफे जतना नागारना बगै आं कयजाव जतना हमबाय।